आं मा बानायनो नागिरदों पाक्का हाउस बानायनो नागिरदों स्कुलाव हरनो मामिनो अर्डार हरदों नालाय बानायनो बानायनोसै आरो नायलांबाय थादो First floor, need the second floor. Sampai biar dah ada malah hubungan goreng na, hubungan goreng hai, gojoआव. बाथरुमाव कमप्लिट जायाखै दाबो लुलांबाय थागोन नायलांबाय थादो बारि बारि आथायानो माबा नङाहाय बेयो बारा मोजां सिथाबा नङाबा मा लांखायाव जाखाङो Oh my God
जाबाय बा दानिया ओरैहाय खोरखि लगायनोसै लाइट लागायनोसै बानायनानै लागोनसै खिरखिया मोननै जाबाय नै ओमफ्राय जाबाय औ खिरखि होबाय ओरैबो होबाय नाय नै इयाव माबा नोरैहाय दर होबावनांगौ नै बेहाय दरजा मोननै बानायबावनांगौ मोजां नुबाय माथो ना पाक्का हाउस जाबाय 1 2 3 4 नैजों खिरखियाव सिथाबनाय नैयो थानो नागिरा आथायानो नै बेखौ सिथाबदों आरो बेखौ गागोन सोनदां गाहांहांसो नुबाय माथो इयाव मोनसे सिथाबबावनांगौ आथायानो गैला नै बेबो सिथाबबाय खुनुरुखुमसो सिथाबबाय नै गाबाय सिथाबजोब्बाय नै गोजौआव बिथिंबो होबाय आरो नैबाव दर लगायबावनांगौ र' खुलुमबाय दरजानि बेयो नै दरजानिखौ मोननै बानायबाय बे मोनसे मोननै सिथाबसै नै खोरखि नालाय खोरखि मोननै सिथाबगोन आरो दरजाखौबो मोनसे ओमफ्राय नैबेहाय उखुमा माबानिसो खाथानि बे गासिबो नै कार्टुननि जायो जाजोब्बाय बरिया जाबाय बरिया जाबाय बरिया जाबाय बरिया
बाबा जाबाय माथो टनटना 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 मामिनि न' जाबाय बेखौनो अरजाबनोसै कालारा एसे मोजां जाबावनांगौमोन ना इयो माबानि कालारा नैबेयो चार्ट पेपारा ब्लु कालारनि जाथारनायमोनबा बिराद मोजां नुसिगौमोन आरो इयाव बारा मोजां फैयासै बेयाव उखुमा नै एखे नुदों आरो ना रियेलिटियाव एक्जेक्टलि सैथो पाक्का हाउस एखे नुदों मबाइलाव बारा मोजां नुवा आरो बिबाराबो नै क्लेजों बानायनायसो बेरान्दा इयो बेलकनि